दा कलेजफ्राव जि गभार्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव एसएमसि दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन। इउजि ब्रह्म बिथांखौ लानानै फंनैसो बाथ्रा सावरायगोन लोगोफोर। दा इउजि ब्रह्म बिथाङा मा बुंदों एसेब्लाबो नोंथांमोनहा मिथिबायना लोगोफोर। दा सिन्था खालामदो 2020 मायथाइनिफ्राय सोरनि सरखार जायामोन? प्रमद बन्दु बिथांनि सरखार, थारमानि इउजि ब्रह्म दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सरखार। जेब्ला बिथांमोना सरखाराव फैयो अब्ला माने गोबां माने बिथांमोनहा माने जाथारै खामानि मावग्राया सोरमोन? इउजि ब्रह्म बिथांमोनानोमोन ना, रायजो राजाफोर। दा बिथांमोना आरो गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बिपिएफ दोलोआ 15 बोसोर सासन खालामदों बिटिसिखौ। 25-30 बोसोर इउपिपिएलआ सासन खालामनायनि बाथ्रा रायजोफोर नङा होमब्ला? दाना खालामबावदो इउजि ब्रह्म नोंथांमोन सार। मा 15-20 बोसोरल', 30-40 बोसोरल', 50-60 बोसोरखौनो खालामदोब्रा इउजि ब्रह्म सार नोंथां। नोंथांमोननि बे साननो हनो रोङै जेनाखि सरखाराव थानाय दैदेनगिरिफोरनि मेलेमफोरनि दैदेननाय सरखारा बबे बिथिंनिफ्राय मोजां जानो इउजि ब्रह्म सार। दा इउजि ब्रह्म सार नोंथांमोन बायदिखौ गोबां जोंनि बर' रायजो आइ आफाफ्रा बिराद सनमान होयोमोन, मोदायफोर बायदि माने फुजियोमोन। नाथाय फाइनालि नोंथांमोना दि दिनै गादि लुबैसुला बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै गादिनि थाखायसो दिनै सोमावसारबोनानै दिनै नोंथांमोना फाइनालि दिनै नोंथांमोननि बे माने गोसो गोरबोनि एबा गोसोनि जेनाखि गोसोम दागो, बे गोसोम दागोआ दिनै रायजो राजाफोरनि बयनिबो मेगनाव नुजादों। गाज्रि मोननानै लाब गैया इउजि ब्रह्म। दा मोनसे समाव मोनसे मिटिङाव इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन, जायफोर बिपिएफ दोलो खालामग्रा, जायफोर कंग्रेस दोलो खालामग्रा बै रायजो राजा बिथांमोना माने PMAY न' मोननो हानाय नङा। आरो मा होनबावदोंमोन, सेल्फ हेल्प ग्रुप आरो गोबां मानि बायदिसिना फिसा फिला बेफोर स्किमफोरखौ मोननो हानाय नङा होननानै इउजि ब्रह्म बिथाङा हब्रा मोनसे मिटिङाव बुंदोंमोन रायजो राजाफोर। दा दिनै सिन्था खालामदो, दिनै सरकाराथ' बदलायबाय, प्रमद बन्दु बिथांनि सरकारा माने हाथफ्लायाथ' जाबाय नङा होमब्ला? दा दिनैनि दिनाव बिथांमोना बबे स्किमखौ बिगोन इउपिपिएलनि जानानै आं बेखौसो दिनै सोंनो लुबैबाय आरो। दा नोंथांमोनाथ' होनदोंमोन बिपिएफ कंग्रेसनि मानसिफ्रा जेबो स्किम मोना, PMAY मानि न'बो मोना बेफोरबायदि होनदोंमोन। दिनै नोंथांमोननि दोलोआ दि जेनबाय, दिनै बिपिएफ दोलोआ बे नोंथांमोननि दोलोनो न'बो मोना बायदिसिना जेबो मोना होनना बुंब्ला मा मोनगोन इउजि ब्रह्म नोंथां? दाथ' नोंथांमोना जे रुल्सखौ बानायदों बेखौ माने बिपिएफ दोलाबो बानायथारनांगोन नङा होमब्ला? फोरोंदों नोंथांमोना, जेरै फोरोंदों एरैनो बानायनांगोन आरो एरैनो फिननाय होनांगोन। आरो जाय इउपिपिएल आरो एबसु सापर्टार बिथांमोना इउपिपिएलखौ गोसो मोदोम जिउ होनानै गोबां रायजो आइ आफाफोरखौ बिथांमोनाबो इउजि ब्रह्म बिथांमोन बुंनाय बायदि खामानि मावदोंमोन, अब्ला जों एबसुनोबो फिननाय होनांगोन, इउपिपिएलनो फिननाय होनांगोन, इउपिपिएल सापर्टार रायजो राजानोबो दिनै जों फिननाय होनांगोन। जेरै इउपिपिएल सरकारा 30 बोसोर सासन खालामनो मोनोब्ला बिपिएफ दोलोनि मानसिखौ ना मावाफोर बायदि बालाबाथि गोरानफोर फोराननाय बायदि फोराननो होन्दोंमोन। दा दिनैनि दिनाव 20-30 बोसोर इउपिपिएल सापर्टार बिथांमोना ना मावा बायदि राननो रेडि जादों रायजोफोर सिदा बाथ्रा। दा आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैबावदों। दा बेयो जाहैबाय, जेब्लानाखि बिथांमोना सरकाराव फैयो, दा गिबियाव बिथांमोनानोथ' फार्स्ट टाइम माने समबायखौ सेख'दों आरो बिनिफ्राय बाजार टेन्डार, बबेबा बास स्टेन्ड आरो बबेबा कलेज CIT बेफोरनि माने मा होनो बिबानफोरखौ बिथांमोनानोथ' माने जोबस्लाबै 5-6 मासनि सिगांनो थेमथेम थामथाम सिफायनानै दिनै धंस' खालामनानै गावसोर बिथांमोना जायगा लाजोबदों। दा दिनै बिपिएफ दोलोआ फैबाय,
दा दिनै बेखौ बुंनानै जेबो लाब गैया एवजि ब्रह्म नोंथां बे रुल्सखौ नोंथांमोनानो फोरोंदों नंगौना नङा दिनै BPF दोला फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दि बै समाव 6-7 मासनि सिगां गासिबो रुलखौ ब्रेक खालामजोबनानै नोंथांमोना दि सेख'नानै लाजोबदों दा दिनैबो बिदिनो सेख'नानै लानांगोन बेयो जाहैबाय माने मा होनो फिननाय बेखौ होनो फिननाय आरो नोंथांमोना जे मावदों बे मावनायनि फिननायखौ दिनै रायजो राजाफ्रा होगोन आरो नोंथांमोनाबो लासैनो बेफोरनि फिननायफोरजों जुजिनांनो थांगासिनो दं एवजि ब्रह्म नोंथां आरो दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथांखौ आं रायनो सानला आरो बिथाङाथ' जोब्बाय आरो बिथाङा ओरैबायदि जोबगोन माने बे UPPL दोलाथ' थाखाला नालाय रायजो राजाफोर लास्ट पर्यन्त बिथांमोननि दोलोनि नेताफ्रा सोरबा प्रमद बन्दु बिथां होन सोरबा खाम्फा बरगयारि सार बिथांमोन होन सोरबा माने अनेकमोन MCLA दं आरो कयेकजन बिथांमोनाबो जाय फाराफारि मा जागोन माने सोरबाबा कंग्रेस हाबगोन सोरबाबा बिबाराव हाबगोन आरो सोरबाबा बायदिसिनायाव हाबलाबायनानै थागोन आरो BPF दोलावथ' लानाय नङा बिसोरखौ आरो बिसोरखौ लानाय मानि BPF दोला मोनसे गाज्रि सम फैगोन होननानै जों साननांगोन रायजो राजाफोर दा दिनै मोनफ्रोमबो मावनायनि मोनफ्रोमबो फिननायखौ बिथांमोनहा मोननो थांगासिनो दं रायजो राजाफोर बे लेखाथां आरो बे फिननायखौ जोङो रायजो राजाफ्रानो होनांगोन दिनै बै समाव बिथांमोनहा गोबां PMAY न'नि मुङाव गोबां जाख्ल'दों आरो बिथांमोना BPF हानजानि सापर्टारफोरनो मोनसेबो होआखै आरो बिथांमोना दाननानै गावसिनि दोलोफोरनो होनानै लादों दा दिनैबो फैगोन समफ्राव UPPL दोलोनि मानसिफोरनो माबा मोनसे मोजां स्किम न' बांफोर फैयोबा BPFनो दोलाबो दानस्रांजोबनांगौ जेबो होनो नाङा नांगौबा सासेयाव 2-3ला BPFआ अब्लाबो UPPL एबसु सापर्टारफोरनो रायजो राजाफ्रा मोनसेबो जिनिस होनाङा रायजोफोर जिहेतु बैफोरनि जेनाखि नियम बे नियमफोरखौ एबा बे रुल्सफोरखौ बिथांमोनानो बानायदों